दिनै आसाम सरकारनि आरो एक्सटेनसन खालामबाय मन्त्रि परिषदखौ आरो मोनसे पूर्णांग रूपनि मन्त्रि परिषद जाबाय दायो। निश्चय फैबाय थानाय बोथोराव टोटेल प्राय 16 जन मन्त्रि मुख्यमन्त्रि लाफाना 17 जन जाबाय। गतिके फैबाय थानाय बोथोराव आसामजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि विभिन्न खामानि मावनायनि मोनसे वातावरण दायो सृष्टि जाबाय दिनैनि उनाव। जों आसा खालामदों निश्चय बे जाय बिथांमोना मन्त्रि दायित्व लादों बिथांमोना मोजां रोखोमै खामानि मावनो हाथों आरो आसा खालामो डॉक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जथेस्थ मोजां खामानि जागोन बेखौ मिजिं खालामनो हायो आरो जोंबो आसाबादि बिथांमोननि माने डिपार्टमेन्टफोरखौ सामलायनायाव जोंनि आसामजों लोगोसे बिटिसि ओनसोलनि गोबां उन्नयनमूलक कामकाज आरो जोंनि समस्याफोरखौ जायफोर बेकार समस्या विभिन्न डिपार्टमेन्टफोराव साख्रि बाख्रि ओंखारगोन बेफोराव जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थिसननो हानायनि लामाया दिनैनि उननिफ्राय गेवगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों आरो उननि बोथोरा मोजां जागोनखौ जोङो आसा खालामनो हायो।